बिनि न'खरनि गासै डिटेल्सखौ नांजोबगौ रेप मार्डार स्मागलिं किडनेप बेफोर गासै खामानिखौ आंनो मावो कालिया होनना बुङो आंखौ कालिया रामसियारि आरो नोंसोर जाय स्टिकारनि खोथा बुंदों बियो आंनावसो दं आंनाव After a long time आं दिल्लीनिफ्राय न'आव फैफिनबाय मानोना आंनि फरायनाया जोब्बाय So I excited a lot to meet my father Sangita जिउआव आं नोंनि अननायखौ मोननानै बुहुमनि गासै अननायखौनो मोननाय बायदि मोनबाय आं गुलि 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 सिमाङावल' दाफैनो आंजों हर'जे थांहां फैहां थांहां फैहां थांहां फैहां थांहां फैहां दा जाबाय थासैनो आंनि सेराव I love you forever my love to come in my life I love you forever my love to come in my life I love you forever my love to come in my life आं गसाइनि समाय लानानै बुङो आं नोंनि जिउआव माब्लाबाबो दुखु होनाय नङा जिउआव दंनाय मानि गासै खुसिखौबो आं नोंनो होजोबगोन बियो आंनि समाय जुदि नोंनि बे बुंनाय बाथ्राया नंखाय ओंखारोना अब्ला नोंनि बे खरा हले गब्लंगोन जुदि आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोब्ला मा जादों खोन्थाया मानो बाथ्राया मा नोंसोर आंखौ बुनानै बुथार अब्लाबो आं बे फंसे बाथ्राखौनो बुंबाय थागोन जे आं जेबो मिथिया You bloody नों आंखौ बिदि गारना थांनाया अनसुमै नों आंखौ माब्लाबाबो नागारलांनो हानाय नङा नेरसोन